2.2 निफ्राय जोङो 2 नम्बरनि कुइसनखौ मावफुंथाय खालामगोन। 2 नम्बराव कुइसना बुंदों बेनि लाथिख'फोरनि फारियै दाजाबगासै आरो सानजाबगासै हिसाबै हमनानै मोनफ्रोमबो होनाय अनजिमाफोरनि मोनसे जौगानाय बिदाब गोबां दिहुन। जोंहा बेयाव गासै मोनद'था कुइसन दङ। बे मोनद'था कुइसनफ्रा जाहैबाय जौगानाय बिदाब गोबांनि दाजाबगासै आरो सानजाबगासै बिसोरो। बे फार्स्टआव थानाया दाजाबगासै, नैबे सेकेन्डआव थानाया सानजाबगासै। दाना बे दाजाबगासै आरो सानजाबगासैखौ लानानै जोङो मा खालामनांगौ? जौगानाय बिदाब गोबांनि मोनफा मोनफा बिदिन्थि होलांनांगौ। अब्ला फै जोङो बेखौ बानायलांसै। गिबियाव जोङो 2 नि 1 2 नम्बरनि 1 2 नम्बरनि 1 कुइसनाव दङ 1/4, -1। दा मावफुंथाय एग्जामाव जेरै लिरनांगौ बेबायदि। आदसा होमबा बेयाव जोङो होनाय दं होननानै लिरनांगोन। होनाय दं लाथिख'फोरनि दाजाबगासै। लाथिख'फोरनि दाजाबगासै। लाथिख'फोरनि दाजाबगासैखौ जों बोरै देखायनो हायो? आलफा प्लास बेटा। आलफा दाजाब बेटा देखायनो हायो। समान समान बेसेबां होनाय दङ? 1/4 होनाय दं। आरो मोनसेया लाथिख'फोरनि सानजाबगासै। सानजाबगासैखौ बोरै देखायगोन? आलफा सानजाब बेटा। आलफा बेटा समान समान बेसेबां होनाय दङ? -1 दङ। बेनिफ्राय जोङो दाजाबगासै आरो सानजाबगासैखौ मोनबाय। कुइसनाव जेरै होनाय दं ओरै लिरखोबाय। दानिया फैदो जोङो therefore मा लिरनो हायो? लाथिख'फोरनि दाजाबगासैखौ जों लिरनो हायो आलफा प्लास बेटा समान समान जोंना बेयाव मा जायो? -b/a जायो। बेयो मानि थाखाय जादों बेखौ बेयाव लिरदो। -b आ बेयाव मा? x नि मामोन बियो? थाफादेर। आरो a आ जाहैबाय मा? a आ मा? x स्कुवेरनि थाफादेर बियो। होमबा जोङो बहायलांनोसै। बहायबानो आलफा प्लास बेटा। आलफा प्लास बेटानि जायगायाव जोंहा माखौ होनांगोन? 1/4खौ। 1/4खौ बेयाव होदो समान समान बेखौ लिरदो -b/a। दा बेनिफ्राय जों हमनो हाबाय a नि माना 4। a समान समान 4 आरो b नि मानखौ जों होनो हायो b माइनास दं नालाय बे माइनासखौ जों 1 आव हरनांगोन। होमबा मा जागोन? -1 बेयो। होमबा a मोनबाय आरो b मोनबाय। जोंनो c नांबावगौ। जोंहा सिगाङावनो मोनबोखादों जोंना जौगानाय बिदाब गोबाङा माबायदि महर जायोमोन? जोंना ओरै जायोमोन नङा होमबा? जौगानाय बिदाब गोबां। जौगानाय बिदाब गोबाङा जोंना माबायदि जायोमोन? ax² प्लास bx प्लास c = 0 जायोमोन ना? जोंहा a नि मान मोनबाय, b नि मान मोनबाय। नाथाय c नि मानखौ मोनथ'वाखै जोङो। c नि मानखौ दिहुननानै लाबावनांगोन ना? c नि मानखौ जोङो बोरै दिहुनगोन? बेयाव नायलांदो गाहायाव। एसे आरो जों नैबेनिफ्राय दिहुननो हायो लाथिख'फोरनि सानजाबगासै। लाथिख'फोरनि सानजाबगासैखौ जों बोरै लिरनो हायो? आलफा सानजाब बेटा समान समान मा जायोमोन? ओरैहाय आलफा सानजाब बेटा समान समान जों मा लिरनो हायो? c/a। बे c मानि जोंना मामोन? दिदोम बिदाब। a खौथ' मिथिखाबाय। a आ मामोन जोंना? x स्कुवेरनि थाफादेर। x स्कुवेरनि थाफादेर बियो। होमबा जों बेयावबो बहायनोसै।
जोंना आल्फाजों बेटाजों सानजाबनाया मा सानजाबगासे सानजाबगासेया जोंना होनाय दंखायो -1 समान समान ओरैहाय दङ c/a दा जोङो -1 खौ बेबायदि फ्रेक्सन महराव एबा बोखावखोन्दो महराव लिरबा जागोन -1 नि गाहायाव जोंना जबासे थायो बेबायदि c/a दा बेनिफ्राय नुबाय जों c नि माना नै -1 a नि माना 1 नाथाय बेयाव नायदो जोंहा सिगाङाव a आ 4 मोनखाबायना होमबा जोङो नैबे 1 खौ जोङो एबा a नि मानखौ नैबे 4 जों समान खालामनांगोन बेखौ 4 खालामनांगोन बेखौ 4 खालामनोबा आङो गाहायाव 1 सानजाबनांगोन ओरैहाय -1/1 नालाय बेयावबो सानजाब 4 ओमफ्राय बेयाव 4 सानजाबा गोजौआवबो 4 सानजाबफानांगोन जोङो समान समान ओरैहाय c/a अब्ला बिनिफ्राय जों दा मा मोनसिगौ a नि माना बेसेबां जासिगोन a नि माना 1 सानजाब 4 ओमफ्राय c नि माना बेसेबां जासिगोन c नि माना जोंना -1 सानजाब 4 -4 जागोन c नि माना -4 दा बेनिफ्राय जों मा मोनबाय therefore जों a बो मोनबाय b बो मोनबाय c बो मोनबाय दा a नि माना बेसेबां मोनखो a नि माना जोंहा सिगाङाव मोनखाबाय 4 b नि माना जोंहा मोनबाय -1 ओमफ्राय c नि माना जोंहा मोनबाय मा c ना -4 मोनबाय होमबा जों a b c नंगुबै अनजिमाफोरखौ दिहुननानै लाग्रोबाय बेनि उनावहाय जोंहा मा दिहुननांगौ होनदोंमोन जौगानाय बिदाब गोबांनि मोनसे बिदिन्थि अब्ला जों बेहाय लिरसिगोन बेनिखायनो जौगानाय बिदाब गोबाङा जागोन जोंना ax² प्लास bx प्लास c = 0 बेयो महरमोन नङा होमबा जों दा बेयाव मानफोरखौ बहायबानो मोनसिगोन आरो a नि जायगायाव जोंना दा 4 मोनबाय नालाय 4x² जागोन बेनि उनावहाय नैबे b आव बेसेबां मोनखो प्लास b आव -1x बेखौ ओरै ब्रेकेट होनांगोन प्लास c आव बेसेबां मोनखो -4 ओरै समान समान 0 दा बेखौ एसे बानायबावबा जोंना मोनहैसिगोन 4x² दाजाबजों दानख'जों सानजाबा जोंहा दानख' जायो दानख' 1x बिनि उनाव दाजाब दानख' सानजाबा दानख' 4 = 0 मा दिहुननो गोनां जौगानाय बिदाब गोबाङा जोंना बेनो जाहैबाय बुजिबायना बेखौ जोङो आरो मोनसे जोबोद गोरलै राहायै जोङो बानायबावनो हायो दाना बे गोरलै राहाखौबो आङो दिन्थिखानाय जासिगोन नायनानै लादो 2 नि 1 जोंना दङ -4, -1 मावफुंथाय गोरलै राहा जों बेखौ गोरलै राहाजों बानायगोन गोरलै राहाखौ नायदो गोरलै राहाया जागोन बेना होनाय दं लाथिख'फोरनि दाजाबगासै आल्फा प्लास बेटा दाजाबगासैया बेसेबां 1/4 आरो मोनसेया लाथिख'फोरनि सानजाबगासै जोंना आल्फा इनटु बेटा बेसेबां होनाय दङ -1 but therefore जों मिथिगौ दि होननानै जोंहा जौगानाय बिदाब गोबां महर लिरनायनि मोनसे फर्मुला दं बे फर्मुलायानो जाहैबाय नैबेयाव ओरै होदो जौगानाय बिदाब गोबां समान समान जों फर्मुलाया बेना मा जागोन x² माइनास आल्फा प्लास बेटा x प्लास आल्फा इनटु बेटा
थारमाने फर्मुलाया मा जाहैबाय बे x स्क्वायर माइनास लाथिख'फोरनि दाजाब गासै प्लास लाथिख'फोरनि सानजाब गासै होननाय जादों। मानफोरखौ बहायलांदो। मानफोरखौ बहायलांबा जोंना x स्क्वायरानो थाबाय माइनास आल्फा प्लास बेटा माइनस जोंना बे मा लाथिख'फोरनि दाजाब गासै जोंना दाजाब गासैया बेसेबां दङ 1/4 दं बा बेनि जायगायाव 1/4 खौ हो x जों सानजाबबा x बेयो प्लास आल्फा आरो बेटा सानजाब गासैया बेसेबां दं -1 बे समान समान ओरैहाय मा होनांगोन जोङो 0 दा x स्क्वायर माइनास x जों सानजाबनाय माने गोजौआव 1x गाहायाव 4 प्लास माइनास सानजाबबा -1 इकुवेल टु 0 दाना जोंहा मा खालामनांगौ गाहायनिखौ जोङो दुसाथा लानांगौ नैबेनि गाहायावबो 1 थायो आरो नैबे 1 नि गाहायावबो 1 थायो मानो होनबा जोंना 1 आरो 4 आरो 1 नि एलसिएमआ जोंना मा जायो 4 आनो जायो एलसिएम बानायनोथ' रोंखागोन 4 आनो जायो दाना 1 जों 4 खौ रानहरबा 4 मोनबाय 4 मोननायजों गोजौनि x जों सानजाबबा 4x स्क्वायर दा माइनास साइन दं नालाय माइनास साइन दा बे 4 जों दस्रा 4 खौ रानहरबा 1 मोनबाय 1 मोननायजों गोजौनि 1x जों सानजाबबा 1x आनो उनावहाय माइनास साइन दं नालाय माइनास 1 जों 4 खौ रानहरदोलाय 4 मोनबाय 4 मोननायजों गोजौनि 1 जों 4 आनो इकुवेल टु 0 दाना बेनि उनावहाय 4x स्क्वायर माइनास 1x माइनास 4 ओमफ्राय नैबे 4 आ 0 जों सानजाबहैबा समान समान मा जाबाय 0 अब्ला जोंहा बेयाव देरफर दिहुननो गोनां जौगानाय बिदाब गोबाङा जोंहा मा जाखो 4x स्क्वायर माइनास 1x माइनास 4 इकुवेल टु 0 बेनो जाहैबाय जोंना एन्सार फरायसाफ्रा बुजिबाय जानो हागौ नोंसोरो आनजादाव बे मोननै नेमनिफ्राय जायखिजाया मोनसे नेमखौ बाहायनानै बानायनो हागोन सिगाङाव दिन्थिनाय नेमजों बानायबाबो जागोन आरो नैबे दा गोरलै राहाजों दिन्थिनाय नेमजों बानायबाबो बियो कारेक्ट जागोन गोजोन्थों।